नायनो हागोन र' मा मा फैदों नायनि आच्छा नैबे माथो माबायासो फैदों बेबो फैदों ओमफ्राय बेबो गांसे हा बिराद बरिया बेबो फैदों ओमफ्राय नै नन ब्रेन्डनि फैलायबाय बिराद बरिया कालार बे गांसे कालार ओमफ्राय बेबो एखे थाबाय ओमफ्राय नैबेफोर दाखालि लाबोदोंमोन मानसिफ्रा बिराद सेलायलायदोंमोन बे कालारखौ बेबो एखे आगरखौनो बे फैफिनबावदों ओमफ्राय नैबेबो मोनसे फैदों हा गोदान बेबो मोनसे फैदों नै मोजांथार जायनो नांगौ थाब थाब कन्टेक्ट खालामनानै लांनो हागोन बेनिफ्राय नैबेखौथ' मिन्थिखायो बयबो नोंथांमोना बे दख'नाखौथ' बुङाबाबो जायो बेबायदि दख'ना आरो मा होनबावनो आरो नै बिराद बरिया कालार फैदों नैबे ब्लाउस फैदों ब्लाउस बेबो ब्लाउस ओमफ्राय बेबो ब्लाउस नै बिराद बरिया कालार बेफोरो आच्छा ओमफ्राय आरो बोरै माखासे दख'नायालाय बे गासिबो बरिया कालार नै दिनैबावलाय जाफबबाय दै कालारफ्रा नायनो हागोन नै बे बरिया कालार मेहेन्दी ओमफ्राय नै रेड आपोल कालार नै बिराद बरिया नुदों आपोल नैबे मै रं बिराद सोलियो बिदिया बिदिखौथ' आरो बुंनो नाङा ओमफ्राय नैबे जाबाय आंनि सिटि फैदों मोनसे सिटि नै दानाबा सोरनो नांगौ थाब थाब कन्टेक्ट खालामदो आरो लांफैदो नै कालारालाय मा बेखौनो हरलाजोबो बिसोरलाय नै बेखौ सोर बिबावदोंमोन नै सफैफिनलायबाय हा बेयो दाखालिबो बुरजा फानखांबाय बे जिखौ ओमफ्राय बेबो नै मोजांथार गलाबस्रोनो ओमफ्राय नै मा नाम लाइमोन दख'ना बियो दै सोरनो नांगौ लांफैदो ओमफ्राय आरो बेबो लाइमोन हा नै सोरनो नांगौ थाब थाब लांफै गासिबो नन ब्रेन्डनि गोजा हा नै बरिया नैबो मोजांथार गोजायाव इ लाइमोन गोमो गोजा ओमफ्राय नै मैथा रं बिराद बरिया बेबो ओमफ्राय आरो बेयो गोजा हा बरिया गोजानो ओमफ्राय आरो बेबो मोनसे नैबो लाइमोनानो फैदों बेफोरो आरो नैयाव दंबावो बेखौ खुलिथ'वाखै र' दा खुलिगोन बेखौ